बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै थांनाय 28 डिसेम्बर सानखालि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमा थिपकाया सरकारि गनायथि मोननायखौ लानानै दिनै फरायसा फरायसुलि बिथांमोना बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम साबायखर बावहरदों। कक्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे नेहाथारि जोरां ब्रह्ममोना सरकारि जानायनि थाखाय दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावहरदों। पर्बतझरानि थिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा कलेजा गभर्नमेन्ट कलेज जानायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरा खुसि मोनदों गोसोआव। जोंहा थांनाय थिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजा दि गभर्नमेन्ट जाबाय, बे जानायाव जोंहा गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोननि खुसिनि बाथ्रा। जोंहा गोबां गोबाव जाबाय, जोंनि सार आरो मेडाम मोनहाबो दिनैसिम जोंखौ जेबो दरमा लायालासे बा रांखावरि लायालासे फोरोंबोगासिनो दङ। बे समाव जोंहा साबायखर बावोदि सारमोनखौ जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सार आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय डक्टर रनेज पेगु सारखौबो रोजा रोजा साबायखर बावो। सार आरो मेडाम मोनना माखासे लिस्ट दंबावो, सार आरो मेडाम मोनखौबो साख्रिखौबा थाबैनो खालामनानै होगोन आं बेखौनो जोंनि गासै फरायसुला फरायसुलि जानानै खावलायहरो। जों बे थिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनि फरायसुला फरायसुलि जानानै जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो जों साबायखर बावहरबावनो सानो जोंनि दानि बिटिआर सरकारनि गासै मावफुं सोद्रोमाफोरखौ।